रायजो नाङै अमानि बेमार आफ्रिकान स्वाइन फेभारखौ लानानै गिखांनाय फैदों। रायजोनि गुबुन गुबुन जिल्लायाव अमा बेदर फाननायखौबो बन्द खालामनाय नुनो मोन्दों। बे समावनो कक्राझाराव नार्जारी फार्मनि गाहाय सामलायगिरि राहुल नार्जारीया अमा फिसिनायनि सायाव आदब जौगाखां फोरोंथाय सांग्रांथियारि मेल खुंदों। कक्राझारनि फसंथान नार्जारी फार्मनि बानजायनायाव रायमनायाव थिसनजानाय 30टी बेटेलियन एसएसबीजों लोगो नांनानै अमा फिसिनायनि आदब खान्थिनि सायाव मोनसे सांग्रांथि मेल खुंफुंनाय जायो। नार्जारी फार्मनि गाहाय सामलायगिरि आरो बिगोमा राहुल नार्जारीनि दैदेननायाव कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय रायमनायाव दिनै ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै अमा फिसिनायनि आदब आरो नेमखान्थिफोरनि सायाव गुवारै सावरायनाय जायो। दिनैनि बे मेलनि गेजेरजों अमाखौ माबादि आदबजों फिसियोब्ला बांसिन मुलाम्फा मोननो हायो, अमा फिसिनायनि गेजेरजों रांखान्थि बिथिङाव बेसेबां जौगाखांनो हायो आरो अमा, दाउ, हांसो बायदि फिसिग्रा जिब जुनारफोरा बेराम जायोब्ला माबोरै फाहामथाय होनांगौ आरो मा मुलि एबा भेक्सिन होनांगौ बिनि सायाव गुवारै सावरायनाय जायो। लोगोसे बिफां लाइफां आरो आबहावाखौ संरैखाथि होनायनि सायावबो दिनैनि बे सांग्रांथि मेलनि गेजेरजों सावरायनाय जायो। हाबाफारियाव एसएसबीनि भेटेरिनारि कमान्डेन्ट डक्टर जे देवरियाबो बाहागो लानानै ओनसोलनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि अमा फिसिनायनि थाखाय हेफाजाब होनो खोथा होयो। हाबाफारियाव ओनसोलनि खमैबो 80 आबादारिफोरा बाहागो लादोंमोन। दिनै जोङो बे रायमना ओनसोलाव एसएसबी कमान्डेन्ट सार जे देउरि बिथांजों लोगो लानानै नार्जारी फार्मनि बानजायनायाव मोनसे गिदिर जोङो एवारनेस प्रग्राम जे अमा फिसिनायनि थाखाय जे एवारनेस बेखौ जों लादोंमोन आरो बिथांमोननि माखासे थुलुंगानायाव जोङो बे मेलखौ आरम्भ खालामदों बा मेलखौ जों खालामदोंमोन। बे मेलाव बिथाङा माखासे ग्रुप वाइसै फाइनान्सियेल एसिस्टेन्स खालामनो थाखाय मोजां मोनसे जोंनो अफार होदों आरो बे इन्टारनेशनेल बर्डार एरियायाव जे रायजो जानाय जोंना गोरिब बिथांमोन आरो बिथांमोनखौ मा रोखोमै जोङो सहाय सहयोगिता खालामनो हागोन बिनि सायाव गुवारै रायलायदों आरो अमा, दाउ आरो बोरमा बायदि रोखोम बेमारनि सायाव बोरै जोङो बेखौ हमथानो हागोन आरो भेक्सिनेसनखौ जों मारै होनांगौ बिनि सायावबो जों गुवारै रायलायनाय जादों। लोगोसे बिथाङा बुंबावदों जे फैगौ समफोराव आरोबाव इन्टारनेशनेल बर्डार एरियायाव रायजो जानाय जोंनि मानगोनां रायजो राजा बिथांमोनखौ खावलायदों जे बिफां लाइफांखौ नोंथांमोनहा जोथोन लानांगौ आरो फिथाइ जाग्रा बिफां लाइफांखौ गायनांगौ बिदिबो बिथाङा जोंनो मोजाङै बिथोन होनाय जादों। गोजोन्थों। আজি এই ৰায়মনা অঞ্চলত নাৰ্জাৰী ফাৰ্মৰ সহযোগত আৰু 31st বেটেলিয়ন ভিচাই গাঁৱৰ আণ্ডাৰত আমি আনএমপ্লয়েড এডুকেটেড ইয়থ বোৰক লগত আমি এখন মিটিং পাতিলোঁ। যিখন মিটিঙত আমি স্মল স্কেল ডেইৰী ফাৰ্ম, পিগাৰী ফাৰ্ম, কটাৰী ফাৰ্ম আদি কেনেধৰণে এষ্টাব্লিছ কৰিব পৰা যায় আৰু তাৰ পৰা কেনেধৰণে লাভৱান হ'ব পাৰি, নিজে কেনেকৈ উন্নতি কৰিব পাৰি সেই সম্পৰ্কে আমি তেখেতসকলক আমি অৱগত কৰালোঁ। কিন্তু ইয়াত আমি বিশেষকৈ গাহৰি ফাৰ্মৰ ওপৰত আমি বেছি জোৰ দিছোঁ এইকাৰণে যিহেতু ইয়াত পিগাৰী ফাৰ্ম কৰিলে যথেষ্ট লাভৱান হোৱাৰ যথেষ্ট সম্ভাৱনা পুৰাই আছে আৰু সেইটো লক্ষ্য ৰাখি আমি 10জনীয়া সেলফ হেল্প গ্ৰুপ বনাই লৈ আমাক এপ্লিকেশ্যন দিবলৈ আমি কৈছোঁ, যাতে আমি এই এপ্লিকেশ্যনবোৰ আমি সংগ্ৰহ কৰি লৈ আমি তাৰ স্ক্ৰুটিনি কৰি যাতে তেখেতসকলক ফাইনেন্সিয়েল এছিষ্টেঞ্চ আমি দিব পাৰোঁ, এছএছবিৰ পৰা দিব পৰা যায়। বৰ্ডাৰ এৰিয়া ডেভেলপমেণ্ট প্ৰগ্ৰামৰ আণ্ডাৰত বিভিন্ন স্কিম আছে, তাতে আমি তাৰ পৰাও দিব পৰা যায় আৰু লগতে মানে আমি BTRৰ পৰাও যাতে আমি কিবা এটা আমি ল'ব পাৰোঁ, ফাইনেন্সিয়েল এছিষ্টেঞ্চ ল'ব পাৰোঁ, তাৰ কাৰণেও আমি প্ৰয়াস কৰিম। সেইকাৰণে আমি আজি আমাৰ কমচে কম 70-80জনমান আমাৰ লোকেল ইয়থ আমাৰ ইয়াত গোট খালে আৰু তেখেতসকলক আমি এৱাৰনেছ দিলোঁ আৰু ডিটেইলছ আমি তেওঁলোকক মানে বুজাই দিলোঁ। আজিৰ আমাৰ মিটিংখনৰ উদ্দেশ্য ইমানেই আছিল। बायदि बिथिङाव रोंगौथि गोनां गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गाव गावबागावनि बायदि रोखोमनि रोंगौथि दिन्थिनो थाखाय लानानै फैदों माल्टि टेलेन्ट रियेलिटि शो। बड'लेण्ड एशियान कालचारेल डेभेलपमेन्ट CS लिमिटेडनि बानजायनायाव फैगासिनो दं बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2।
फैगौ 25 जुलाइनिफ्राय जागायनानै 21 आगस्तसिम रायजोनि दाब दाब जायगाफोराव खुंजागोन बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशन 25 जुलाइआव धेमाजि आरो बिश्वनाथ 27 जुलाइआव गलाघाट आरो कार्बि आंलं 4 आगस्टआव तामुलपुर 6 आगस्टआव सनितपुर आरो उदालगुरि 12 आगस्टआव बाक्सा 19 आगस्टआव चिरां आरो 21 आगस्टआव क'क्राझाराव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशना खुंजागोन जायफोर बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 आव बाहागो लानानै गाव गावनि बायदि रोखोमनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय बाहागो लानो गोसो बिथांमोनहा नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन मबाइल नाम्बार 8399890945 91011 आरो 95775 बादायनो थाखाय रेजिस्ट्रेशन खालामनाया सोलिगासिनो दं थाबैनो होखानाय मबाइल नाम्बाराव जगाजग खालामदो